सोसनजानाय रावफोरा बाहागो मोनदों नाथाय बर'नि रावा बेयाव सोसनजानायखौ जों नुनो मोनाखै। Historic moment, historic day, and today we are really happy to see these things happen. So we are happy to sign an agreement, and hopefully this agreement will usher in a new era, an era of peace and development and harmony. Thank you. खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव बिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो माखासे भिडिअसफोर लानानै फैबावबाय। गिबिसिन भिडिअआव जोङो नैबे मोख्रा जाथि होननानै बुङो दा आङो एन नायजाबना बिथांनि भिडिअखौ जों खोनासंग्रोगोन। नैथियावहाय जोङो रबिन्द्र बसुमतारी सारनि बुंनायखौहाय जोङो खोनासंगोन बिपिएफनि सायावहाय बिथाङा मा फोरमायदों। थामथियावहाय रायजो राजा नोंथांमोन जोङो नैबे आबसुनि आफादगिरि बारग' आफादगिरि दिपेन बर' सारा मा फोरमायदों बेखौबो जों खोनासंगोन। मैयानि समावहाय नैबेखौ नोंथांमोना नुखाबायना इउपिपिएलनि 11थि गायसनथाइ सान फालिनाय जादोंमोन। बेखौ लोब्बा लाखिनानैनो दिपेन बर' सारा माखासे बाथ्रा बुंदों। जोबनायाव जोङो आरोबाव आथिखालनि आबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारी सारनि सायाव माखासे बे मा होनो नैबे पिक्सारखौ लानानै जों माखासे बाथ्रा सावरायलायनाय जागोन। बे समाव खोनासंदो एन नायजाबा मा बुंदों। रन्जन दैमारिनि बेलायाव मा बुंगोन सार? रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। आं बेयाव टाइम लानो। दिनैहाय उल्थानो बिटिसिनि एसेम्ब्लियावहाय इउपिपि राजखान्थि हान्जानि राजखान्थिगिरिफ्रा सोङो जे रन्जन दैमारिया माला गगोन जेलनिफ्राय आरो जेलनिफ्राय माला गगोन नोंथांमोनासो मिथिगौ। रन्जन दैमारिनि बेलायाव मा बुंगोन सार? रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। आं बेयाव टाइम लानो। स' रायजोफ्रा खोनाबायना एन नायजाब नोंथांनि खर'आवहाय मा दङ हो? सासे एनडेबि जानानै इउपिपिएलखौल' आसि थुनानै दिन्थिबाय थानाय जों नुबोदों। नाथाय इउपिपिएल पार्टिया एनडेबिफोरखौ बख'दोंबो आरो एनडेबिफोरनि केसखौबो उइथड्र खालामनो खामानि मावगासिनो दङमोन। नाथाय बानख्रांनानै लानाय 1.5 मासनि गेजेरावनो आं बख'गोन होननानै बुंनाय बिपिएफनि सीएमआ बोरो दिनै मानोथो बिपिएफ पार्टिनियावहाय एनडेबिफोरखौ बख'नो हानायनि जेबो बिबानानो गैया होननानै बुंखो हा? लाजियाखै नामा मोख्रा जाथि? एसे लाजिनो सोलोंब्रा। एनडेबिफोरखौ मान सनमान होनो सोलों। नोंथांमोननि नारसिननायावनो अनजालि दैमारि मेदामाबो गाव हारसिंनो जुजिनानै थाखा फैसा आरो धोन सम्पति आरो गाद्दिल' हास्थायनानैहाय एपिबि पार्टि दादोंमोन इउपिपिएलखौहाय फोजोबस्रांनो। दिनै एनडेबिखौ सोरथो बख'गोन? सरकारा सोरनिथो? बे ससियेल मिडिया पार्सनफ्रालाय सोंखागोन, एसेम्ब्लियावलाय बुंखागोन मानो बख'नो होननानैहाय बुंनानै लानाय हा? बख'नो जुदि बुङाखैमोनब्ला सरकारा इउपिपिएलनियानो दङमोनब्ला अब्ला बुंनो हागौमोनब्रा नोंथाङा। नाथाय दिनैनि समावहाय सरकारालाय सोरनिथो? बिपिएफसो सलायदों दा। लाजिदों नामा नोंलाय हो? ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनोहाय एसे लाजिनो सोलोंदोब्रा। गावबा गावनि पार्टिखौहाय मान सनमान लाखिनो सोलोंदो। लाजिनाय मोनो जोङो। इसिबां गोथां गोब्राम थगायजाबाय एनडेबिफ्रा हाग्रामा महिलारिजों। सिगांबो 17 बोसोरावहाय माने मोखाङाव गोसोम सि फालिखौ खानानैहाय होसोजाबाय अब्लाबो बट्टायानो गैया माथो एनडेबिफ्रालाय हा? बुंनो फैदों बेयावहाय दिनै ना एनडेबिनि खोथा लानानैहाय इउपिपिएल पार्टि जाय पार्टिया मोजां सरकार दादोंमोन, जाय पार्टिया रायजो राजाफोरखौहाय गोजोननाय होदोंमोन, बे पार्टिखौहाय सोंखारिनो फैदों। नोंसोर बायदिनि थाखायनो दिनै बर' जाथिया गुलाय गुजाय जाफिनबाय मिथिबाय। दानिया नैथियाव खोनासंदो थांनाय 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिया माबायदि सरकार सालायदोंमोन। आथिखालनि देरफुनाय बाइक साख्रावबायनानैहाय बिमा बिफानि सायाव जानानै जानला मानला कमेन्ट होग्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, फरायफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर खोनासंदो दाना रबिराम बसुमतारी सारा मा बुंदों। खम समनि गेजेरावनो हाग्रामानि मावनाय दांनायनि सायाव रायजो राजा मोनसे असन्तुष्ट फैदों, जेराव सानफ्रोमबो असान्ति, मानसि गावथारनाय, मानसि बुथारनाय, गावजों गाव एना एनि
नैबे परिबेसखौ नुनानै दिनै रायजो राजानिफ्राय मोनसे जोङो मतामतखौ मोननो हादों जे खसाके हाग्रामा आरो प्रमद बर'नि दैदेननाया बहुत मोनसे फाराग दङ जाय प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएलनि दैदेननायाव बिटिसि ओनसोलनि गासै हारि माहारिखौ लानानै खौसे अनलायनानै जेराव मोनसे माने भय भाब बे बुस्थुआ बिटिसि ओनसोलाव टटेलि जोबस्रांबायमोन नाथाय दिनै पुनराय हाग्रामानि खाखन लानायनि उनावहाय मोनसे सन्देह मोनसे फैफिनबावदों थांनाय गोलाव समावहा हाग्रामानि खाखननि समाव जेरैबायदि सान हाबस्लाब मोनै गावनि न' सिङाव हाबनानै थानो गोनां जायोमोन हाथाय बाजाराव माने निर्भय भाबै बेरायनो हायामोन नाथाय दिनै मानसि रायजो राजाफोरा साननो बायद' जाफिनदों खसाकै बै दिनानो फैफिनबाय नामा ना खारन थांनाय खैदिनमान सिगाङाव बिजनियाव जाबाय गोथां गोथाङै सासे मानसिखौ बुथारबाय माने माबायावहाय रायमना फरेस्टआवहाय जोंनि दाय गैयि सासे सेंग्राखौ मेलेम ओंखारलायनाय गावथारबाय आरो बिदिनो गोबां माने जोंनि ठिकादारफोरखौ गावथारदों बुथारदों दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाफ्रा मोनसे सन्देह फैदों जे खसाकै राजनितिक भाबै हाग्रामाया जोंनि ओनसोलनि थाखाय गनायथाव नङा बेखौ लानानै दिनै परिबर्तनखौ निश्चय रायजो राजाफ्रा साननो बायद' जागोन खारन बोसोरसे समावनो रायजो राजानि साननाया दिनै माने उल्था मोनसे साननो बायद' जादों हाग्रामाजों जानाय नङा होननानै बेखायनो जों आसा खालामदों फैगोन दिनफोरावहा निश्चय इउपिपिएलआ रायजो राजानि दल हिसाबै खामानि मावनो खाबु मोनगोन जोंफोर लाजिनाय मोनोलै मिथिबाय दा 17 बोसोरनि खोथाखौ गोसोखाङोब्ला नैबे फिथांखि ब्लकआबो लाजिनाय मोनो ओरैबायदि असान्ति एनडेबि फैदोंना फैयाखै सोरनि न'आव एनडेबि हाबदों सोरनि न'आव एनडेबि हाबाखै हा एक सेकेन्डबो थाथेरनो हाया बेस्राफोर सोर होसोयो हाग्रामानि फिसिनानै दोनजानाय बेलथिफोर बे नंखाय नोंथांमोना 15-20 बोसोरनि बैसोनि फंबाय बिनानावफ्रा मोनथिया जानो हागौ नाथाय सोलों आरो सोंनानै ला बिपिएफआ माबायदि सरखार सालायदोंमोन आरो दिनैबो बेबायदिनो सरखार सलायनो थांगासिनो दङ बिपिएफ पार्टिनि हाग्रामा महिलारिया मिथिबाय दानिया फैबावदो आबसुनि आफादगिरि बारग' आफादगिरि दिपेन बर' सारा थांनाय 17 बोसोर सरखार सालायनायावहाय हाग्रामा महिलारिया माबायदि सरखार सालायबोदोंमोन बिनि सायावहाय खेंफोरथि होनाय खोनासंबावदो ससे जेसेबांखिनि खामानि मावबाय प्राय 8,000नि बारा माने टिचार एपइन्टमेन्ट टेट एपइन्टमेन्ट बायदिसिना एपइन्टमेन्ट रिक्रुटमेन्ट खालामनाय जादोंमोन किन्तु दिनै 1 बोसोराव हाग्रामा महिलारिया टेट एपइन्टमेन्ट होनो हायाखै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनो हायाखै 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि एपइन्टमेन्ट होनांगौमोन बेखौ होनो हायाखै 2 लाख कोटी युथनि होगोन होनना बुंदोंमोन बेखौबो होनो हायाखै 3 मासनि गेजेराव हा पाट्टा होगोन होनना बुंदोंमोन हा पाट्टाया इलेक्सननि मेन इस्युमोन दा हा पाट्टा होनो हायाखै 1 बोसोर जालांबाय दा बे थगायनाय इलेक्सनाव भट मोननो थाखाय खोथा बुंनाय आरो मिसा खोथा बुंनायनिसो मोनसे प्रक्रिया आरो राजनीति सोलिदोंमोन होननानै रायजो राजाया दिनै बुजिफैदों आरो बेखायनो लाख लाख हाजार हाजार जोंनि युथफोरा दिनै माने नोङो सेन्ट्रेल इन्डिया साउथ इन्डियायाव खामानि मावनो थाङो जोंनि जायगायाव माने रिक्रुटमेन्ट होनो हाया इउपिपिएलनि समाव जुदि 8-9 हाजार एपइन्टमेन्ट जादोंबा बिपिएफ दोलोआ दिनै एपइन्टमेन्टखौ मानो बन्द खालामनानै दोनदों मानो होआखै महिलारि बिथाङा बिटिसि सरकारा आसाम सरकारनिफ्राय पुजिखौ दाननानै हरजादों मात्र 401 कोटी थाखाल' मोनदों घाटि बाजेट दिनै बिथाङा दाखिल खालामदों आरो जों खोनाजों 3,000 कोटी थाखानि एप्रुभेल होनानै दोनदों दा मा खामानि मावगोन फारसेथिं अन जोंनि जिखिनि रेभिनिउ बेबो दिनै बाङाखै आरो बे बेलायाव बिथाङा स्टेबल सरकार सालायनो हायाखै होननानै जों सानो आरो बे स्किमा जि एमजिएनरेगा प्रमद बर'नि सरकारनि बा जोंनि सरकारनि टाइमावनो बेखौ एलटमेन्ट होदोंमोन मेटेरियेलनि फैसाया फैयाखैमोन आरो खामानिखौ मावबाय माने जब कार्ड हल्डार बिथांमोना बे लामायाव सेन्ट ग्रेभेल गारनांगौ दंफां गायनायनि बाउन्डारि होनांगौ माबा माबि जिखिनि मेटेरियेलनि एमाउन्ट दङ जेराव एस्टिमेट होनाय दङ बे मथे बिथांमोना फैसा मोननांगौ गुटे हिसाबखौ आं नायबाय जे 50 कोटी थाखा बिटिसिआव बिटिआरआव फैदों अबा 2 लाख अबा 4 लाख किन्तु नुबाय जे 50% बारा ब्लक अफिसनिफ्राय डाइरेक्ट दानि सरकारा बिपिएफ दोलोनि जि सरकार दानख'नानै बेखौ करापसन खालामदों बेखौ जाख्ल'दों आरो जायनि थाखाय बे जिखिनि 50%ल' फैसा थाबाय 25 कोटी थाखाखौनो जाख्ल'बाय 25 कोटी थाखाखौ इउजार कमिटिया मोनलांबाय आरो बेयाव जेबायदि खामानि जानांगौ
खामानि मावनांगौ बिथांमोना मावनो हायाखै आरो बेखायनो आङो अबेबा जायगायाव कमप्लेन होनायबो नुदों। मोनथिबाय दा दिफेन बर' सारा नंखाय बुंदों नामा हा रायजो राजा नोंथांमोन? UPPL नि समावहाय जब कार्डआ मावथिफोरनि आखायाव थायोमोन, गोरिबफोरनि आखायाव, जायफ्रा खामानि मावो बिसोरनियाव थायोमोन। नाथाय BPF पार्टीनि जेब्लानाखि 17 बोसोराव सरकार सालायनाय जब कार्ड बेयो सासे मेम्बारनि आखायाव जमा थाजोबोमोन। मानो फैसाखौ बे मेम्बारानो बख'नानै जाजोबोमोन। बे नंखाय हा रायजो राजा नोंथांमोन? माबायदि थगायबोदों रायजो राजाफोरखौहाय हाग्रामा महिलारिया 17 बोसोर ओमफ्राय मानो 17 बोसोर खामानि मावसेयावबो सरकाराव थासेयावबो बिथाङा रेन खालामनानै गारबोदों। दा बे रेनखौहाय सुख'जोबनो 1200 कोटी थाखा दंबावो होननानै जोङो मिथिनो मोनदों रायजोफोर। अब्ला नाय बेसेबां गाद्दारि सरकार सलायदों हाग्रामा महिलारिया। दिनैबो बिदिनो जानो थांगासिनो दङ बर'फोरनि थाखाय मिथिबाय। बे समाव फै रायजोफोर, प्रहलाद ब्रह्मआ बुंदोंना BPF पार्टीयावहाय माब्लाबाबो गावथारनाय जाफेराखैमोन, बेनो फार्स्ट होननानै बुंदों। वाव, BPF पार्टीया दासो फार्स्ट सरकार सलायदों हा रायजोफोर? बेनो फार्स्ट नामा BPF पार्टीनि सरकार सलायनाया? अब्ला बै समाव दे आङो नोंसोरनो हगारनानै होबायना रबीन्द्र बसुमतारी सारा मा बुंलांखो हा? रबीन्द्र बसुमतारी सारल' नङा, नै बिथाङाबो मिथिगौ BPFआ माबायदि असान्ति खालामदों आरो माबायदि मानसि गावथारबोदों। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन? आंनि फोरोंगिरि, आं फोरोंजानाय टिचाराबो BPF बिलटिफोरनि आखायावहाय थैनो गोनां जादों। मिथिबाय? नाम बुङोब्ला अब्ला नोंथांमोना आंजों समान बैसोनि मानसिफ्रा गोसोखांगोन सोरमोन बियो। बेंटलावहाय मिथिबाय? बेंटलावनो 2 गावदों बिसोरो आरो थुक्राझारावबो गावदों बिसोरो। बेफोरखौहाय गोसोखाङोब्ला जोङो दुखु मोनोब्रा। एसेबां गोरों गोरों मानसिमोन बेस्राफोर मिथिबाय दा? दाय गैयागारा दाय साजायनानैहाय NDBनि थफ्ला राननानै होग्रा होननानैहाय होसोनानै गावजानाय जोङो मिथिनो मोनदों। बेफोरखौहाय जों जुदि सानखाङोब्ला अब्ला BPF पार्टीखौ जों मानो मोजां बुंनांगौ जाखो हा? हयथ' दिनैनि समावबो सोरखौबा पलिटिकेल एंगेलजों नायनानैहाय इनडाइरेक्टलि सोरखौबा मा होनो गुलिजों उरायहोनाय जोङो नुनो मोनदों। मिथिबाय? दा बेनिखायनो जोंनो BPFखौबो नाङा रायजोफोर। दा जोबनायाव आङो सावरायगोन नैबे सावगारिखौ लानानै, बे सावगारिखौ लानानै नोंथांमोना नुखाबाय बे सावगारिखौहाय। थांनाय UPPL पार्टी जेननायनि उनावनो BPF पार्टीखौहाय बाख्नायहोनो थाखाय भारत सरकारा बर'नि रावखौहाय भारतनि 8 सारियावहाय थिसनबाय होननानैहाय सेक्रेटारि होनाय जोङो नुनो मोनदोंमोन अमित शाह, हम मिनिस्टार अमित शाहनिफ्रायनो। मिथिबाय? नाथाय दिनै सेन्सासआ फैबाय 2027 नि सेन्सास। दा बे 2027 नि सेन्सासआवहाय बिथांमोना मा फोरमायदों नोंथांमोना खोनाखाबायना? इन्ट्र'आवबो आं ससे होदों। खोनानो मोनदों गासिबो रावानो बे सेन्सासआवहाय लिरनाय दङ हा? बर' रावल' गैया। अब्ला मानो सिकिउरिटि होखो? बर' रावखौ मानो खोमाखो सेन्सासआवहाय? ना इयुनाव होगोन नामा? दा बेनिखायनो दानिफ्रायनो स्ट्रं खालामखायाब्ला खोरोमदाव औवारि सारमोना उनाव जोङो निस्सय साननो गोनां जागोन। मानोना बर' जाथिखौहाय माब्लाबाबो सिनायहोनो गोसो गैया आसाम गभर्नमेन्टआ। भारत सरकाराबो हयथ' बेबायदिनो आसाम गभर्नमेन्टनि खोथा लानानै। बेनिखायनो दिनै सेन्सासआवनो माबा फैयाखै, मा होनो बर'नि लिस्टआ फैयाखै, बर' रावा फैयाखै। गावजों गाव धोरोमखौसो लानानैहाय दावराव दावसि खालामदों। नाथाय भारत सरकार आरो आसाम सरकारा मा खामानि मावगासिनो दङ बेखौहाय सरकारा नोजोरखौनो होआखै BPF पार्टीया। अब्लालाय माथो खामानि मावनो हा? जुजिगासिनो दं नारा नाथा UPPL नि 3 MPफ्रा रायजो सभायाव जुजिलाय हा? एसेम्ब्लियाव जुजिगासिनो दङ। थेवबो बर' जाथिया माब्लाबाबो बेफोरखौहाय गनायनानै लानो हायाखै। मानि खारननै? लोंनायनि खाबु होयैनि थाखाय, दावराव दावसि खालामनो खाबु होयैनि थाखाय हा? बेनि थाखायनो गनायना लानो हायाखै। दा बेखौसो जों बुंनांगोन रायजोफोर। स' अब्ला गोजोन्थों रायजोफोर। नेक्स्ट टाइमाव आरोबाव लोगो मोनबावगोन माखासे भिडिअजों लोगोसे। दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन।
बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि।